खुलुमबाय स्टुडियाव दं आं किलिकां ब्रह्म गोबां आइजोआ दखना गामसा आर'नाइ फालि आरो बायदि गानग्रा जोमग्रा दानानै दिहुननो खाबु मोनदों बिटिआर ओनसोलनि आइजोफोरखौ जौगाहोनो थाखाय प्रमद बर'आ थांखि लानाय बादिनो जायगायावनो थानानै गामसा दखना आर'नाइ बायदिफोरखौ दानानै फाननो हादों बेनिखायनो बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि गेजेरजों सा 20 हानजा आइजोफोरनो जि दाग्रा आगजु रानदों आरो गावनो दानानै गाननो जोमनो हानाय खाबुखौ होदों अदालगुरि जिल्ला खालिनदुवार टंला सस्त्राफारा बाथाबारियाव गावनो दानानै गाननो जोमनो हानाय आरो नखर सुंथानो हानाय खाबुखौ बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि गेजेरजों मोननो हादों आरो मुरमिला बड'लेण्ड हेन्डलुम क्लास्टारनि बानजायनायाव आगजु राननाय हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी एमएलए दिलीप कुमार बर' आरो इएम धनन्जय बसुमतारी बिथांमोना बाहागो लायो खुलुमनाय आरो खुलुमनाय थाबाय आरो लोगोसे दिनै जोंहा मुरमेला हेन्डलुम मिशन अर्थात बिटिआर सरकारनि जोंहा इएम बिथां डेपुटि चिफ बिथां आरो जोंहा हेन्डलुम डिपार्टमेन्टनि डाइरेक्टर आरो गासैबो अफिसार आरो जोंनि इउपिपिएल हान्जानि गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर बावो दिनैनि जोंहा बे मुरमेला हेन्डलुम मिशनाव फैनानै दिनै जोंनि आंनि मुरमेला भिसिडिसिआव बयबो खौसे जानानै जि सरकारनि जि जोंहा माबा स्किमफोरखौ राननायाव हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर बावबाय आरो दिनै बेनो प्रमान जाबाय जोंहा प्रमद बर' बिथाङा हेन्डलुम मेसिनखौ बिटिआरआव गोख्रोङै खालामनानै जोंनि हारिखौ खाबु आरो दिनैनो बेबो प्रमान जाबाय गोबां आइजोफोरा फैनानै बेयाव बाहागो लादो आरो जों गोबां दिनै 30टा जायगा जों अलरेडि राननो हाबाय जोंहाथ' सोलिबाय थादो जोंहा बेबायदिनो बिटिआर सरकारनिफ्रायबो जोंहा अफिसार फैना जे बे साक्सेस जागोन आरो प्रमद बर'नि अनगायै खिन्थु बे हेन्डलुम मिशनखौ रावबो गोख्रोङै माने महर होनो हानाय नङा बेनिखायनो जोङो प्रमद बर'खौ बिटिआरनि चिफ हिसाबै खाबु होनानै बिटिआर ओनसोलनि आइजो माहारिखौ जाहाथे मोनसे खामानि मावनायनि मोनसे राहा माने राहा होनो थाखाय बा मोनसे खाबु होनो थाखाय नङा होमबा जोङो बिखौ बिटिआर सरकाराव बिथांखौ लाफिननांगोन बेनिखायनो आंबो जाहाथे बयबो बिटिआरनि बिमा माहारि बिथांमोनखौ खावलायगोन दिनै जोंनि सरकारखौ दिनै नोंथांमोना बयबो हेफाजाब होनांगोन होमबासो दिनै बिटिआरआव हेन्डलुम मिशना बियो थांनानै थागोन आरो मा बुंनो दिनै बयबो दिनै बेयाव फैनानै हेफाजाब होनायनि थाखाय आं बयखौबो साबायखर बावो आरो जोङो बेबायदिनो सरकारा बहुत गेटा जों स्किम लादो दिनै हेन्डलुम मिशन दोङो जोंहा गोबां माने स्किम दङ बेबायदि स्किमफोरखौ आरो मावनानै बिटिआरखौ मोनसे मडेल बिटिआर दानायनि जि थांखि बे थांखिया जोङो जाफुंहोनांगोन मिशननि गेजेरजों रांनि अनसुंथाइबो होगोन होनना बुङो येस दिनै जोंहा इएम बिथाङा बुंखाबाय जोंहा मुरमेला हेन्डलुम मिशननो दा बावैनो 6.5 लाख थाखा बिथांमोननो होनाय जागोन आरो बिखौ जोंहा हेन्डलुम डिपार्टमेन्टनिफ्राय अफिसारफोरा बिखौ दैदेनलांगोन आरो माबायदि बे रांखौ होनाय जागोन आरो बिथांमोना बुजायना होगोन जोंनि बिमा माहारि बिथांमोना जाहाथे बिखौ बयबो खाबु लायो आरो दिनै बिमा माहारि जौगानाय माने नखरा जौगानाय नंगौना नङा दिनै जोंनि बिमा माहारि बिथांमोना खाबु मोनैनि थाखायसो दिनै नखराव नंगौना नङा नखरखौ बेंबाय थायो दिनै नखरखौ बेंनायनि बिथांमोना मा खालायनांगोन बेफोर खामानिखौ मावनानै गोख्रों जानांगोन आरो जोंनि गथ' गथायखौ लेखा फरायहोनांगोन नखरखौ गोख्रों खालायनांगोन दिनै प्रमद बर'नि जा सिमां जों बयबो जाफुंहोनांगोन आं बेखौनो आरो बयखौबो प्रमद बर'खौ हेफाजाब होनो थाखाय आं बयखौबो खावलायनाय थाबाय गोजोन्थों थेंक इउ बे सिमांखौ मोगथाङाव खालामनो थाखाय जों बड'लेण्ड हेन्डलुम मिशननि नामावहाय
बड'लेण्ड हेन्दलुम मिसन नामावहाय जोंनि 40टा समस्तियाव जोङो दिनैहाय क्लास लागासिनो दं आरो जोङो न'बो लुफुंजोब्बाय दा बिनिनो जों आं दिनै दा दङ कालिंदुवार समस्तिनि मुरमिला हेन्दलुम क्लास्टारनो आं दिनैहाय फ्रेम जेकार्ड बेफोर गासिबो आगजु जेन्थेरानो माने बायदिसिना दानायाव गासिबो जन्त्रपातिखौ दिनैहाय माने 15टा ग्रुपनो राननाय जादों मेइन ग्रुपआ क्लास्टार हिसाबै थागोन आरो बिनिनो माने जिहेतु क्लास्टार न'आव हाबनानै दाजोबनायनि परिबेख गैया बेनिखायनो न' ग्रुप बाय ग्रुप मोनसे 15टा ग्रुप राननानै बिसोर दागोन आरो बेयावबो बे दानायाव माने जितु वार्किं केपिटेल हिसाबै नांगौ बे वार्किं केपिटेलखौ जोङो बिटिआरनि हेन्दलुम मिसननिफ्राय जोङो बिसोरनो 6.5 लाख थाखा एसे हरनाय जाबाय बे थाखाजों बिसोरो माबा खुन्दुं बायनानै बेखौ आरो आपग्रेड खालामनांसिगोन नाथायबा जों ओरैहायसो बुंदों जे जोंनि हेन्दलुम क्लास्टारनिफ्राय जिखिनि रिभिनिउ कालेक्सन होयो बे रिभिनिउखौ जों सरकारनो हरनो नांगौ बे रिभिनिउखौ क्लास्टारा इसिबां माने उपार्जन खालामनो हागोन इसिबां लाब खालामनो हागोन बे क्लास्टारानो बाहायनानै मोनजागोन बेनो जोंनि नाथायबा दानाय लुनायनि बेलायावहाय गोबां उनफिननानै दङ जायनि जाहोनाव गुबुन हादरनिफ्राय बर' दख'ना बायदिसिनाखौ लाबोनाय बे नंखाय नङा मानोना जोंनि बिटिआर ओनसोलनि जिफोर उइभार्स जि दाग्राफोर जिबायदि जि दानांगौ कमार्शियेल मेथडआव जिबायदि दानांगौ बेबसाय भित्तियाव जिबायदि जि दानांगौ बेबायदि दायाखै जास्ट न'आव गांथाम गांब्रै नांगौ बेखौ दाखांबाय जिरायबाय बेबायदिजों जोंनि देशआबो जौगाया आरो गावबो जौगाया बेखायनो बेखौ कमार्शियेल मेथडआव जौगाहोनो थाखायनो जों बड'लेण्ड हेन्दलुम मिसनखौ फोसावनानै लोगोसे आरो जों बिभिन्न माने गामि दा ट्रेनिं होगासिनो जेकार्डखौ जाला माला मानसिया दानो रोङा बेजों थाब दानो हायो थाब डिजाइन लाबोनो हायो बेनिखायनो जेकार्डखौ जौगानाय जादों आरोबाव जोङो बे माने मुरमिला हेन्दलुम सासे सरकारनिफ्राय रिसर्स पार्सन गभर्नमेन्टनो थिसननानै होनाय जादों बियो बे जायगायावनो थानानै नायबाय थानांगौ मानो दानो हायाखै मानो दानो हादों माबायदि मडेल खालामदों माबायदि मडेल खालामाखै बेफोरखौ गासैबो साखाफारा खालामनो थाखाय जोङो दिनैहाय बड'लेण्ड हेन्दलुम मिसननि दारैहाय बेयाव जों सासे सरकारि भाबै नियोग खालामनाय जादों